खुलुमबाय आंनि मुंलां बड' निउस चेनेल रादाब नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनिसिम गासिनोबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहाबो गासिबो मोजाङै दं। नोंथांनि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। लोगोफोर सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनाव थुनानै हो, जाहाथे आं गोदान रादाब फोसावबाय थायोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। बिदिबा गोबाव खालामाजासे रादाबखौ जागायनोसै। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं आसामनि नगाव जिल्लायाव सासे ना फालांगियारि थैनायखौ लानानै दावराव दावसि खालामनानै नगाव जिल्लानिनो पुलिस थानाखौ सन्देह खालामजाथाव नखरफोरखौ आसाम गभर्नमेन्टजों बालडगारजों न' सिफायनानै सिलिंखार खालामदों होनना दा टाइम्स अफ इन्डिया रादाबाव फोरमायदों। नैथियाव दं इउक्रेन आरो रासियानि गिलुबालु दावहानि थाखाय बारहावाया जोबोर मैला आरो खैफोद गोनां जाबाय होनना मुलुगनाङै फोसावजादों होनना निउस नेशन रादाबाव फोसावदों। मख'जाथावदि बिफां दानफायनाय, बरफ गलिनाय, बारहावाया मैला जानाया सुबुंनि गोबां खहा लाबोगासिनो दं होनना रादाबाव फोसावबावदों। थामथियाव दं सुइडेन रासियायाव निउक्लियार बम गावनो थाखाय थियारि जाबाय होनना निउस नेशन रादाबाव फोरमायदों। ब्रैथियाव दं ABSU आरो CCTOAनि गोख्रों नारसिननायाव गुवाहाटीनि ससलनाव सोरखारा एभिक्सननि खालामनाय जाथायनि सायाव आसाम केबिनेटआ थांखि लानाय बायदियै दिनै बेलासिनि 1 रिंगायाव ABSU एभिक्सन खालामजाग्रा रायजोफोर आरो आसाम सरकारनि गेजेराव सावरायलायगोन। मख'जाथावदि बे सावरायलायनायाव सोरखारनिफ्राय डक्टर रनज बिगु आरो UG ब्रह्म आरो ABSUनिफ्राय आफादगिरि दिपेन बर'आ सावरायनायाव बाहागो लागोन होनना खौराङाव फोरमायदों। बाथियाव दं आसामनि चराइदेव जिल्लायाव 4 लाइमोनफोरा पुलिसजों हमजादों। आलफा उग्रपन्थी हानजायाव हाबनो नागिरनानै 4 लाइमोना पुलिसनि आखायाव हमजायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला सासे उन्दैबो दंफायो। आसाम राइफल आरो आसाम पुलिसआ जथायै सिग्रोमनायनि गेजेरजों आलफानि 3 आखाइ थानाय दायनिगिरिफोरखौ हमनो हायो। हमजानाय सुबुंनि मुंखौ फारियै अश्विनी कुमार बरुवा 21 बोसोर बैसोनि, आशिष दास 19, देब दास 17 आरो जतिन दास 8 होनना मिथिनो मोननाय जादों। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिमोन लोगोफोर। लोगोफोर गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।